sau này đấy. Bây giờ biết thì nè à. खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय ओंखाम गोरलै जानाय भिडिअ लानानै फैबाय। दा जोङो थांगासिनो। जोङो दा सफैबाय। बेनिफ्राय सफैनानै नै जोङो बारिफोराव नायबाय आरो बिराद लाफा मैगं दङ। दा बेखौनो जोङो खानानै लाग्रोनोसै। बे मोजां मोजां देरनानै दंखायोमोन। बेनिफ्राय नै फुख्रिबो दंलायो। बेयावनो ना हमनानै जागोन दिनैनि ओंखाम गोरलैखौ। बिब्दिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। होदो नोंना नों बेखौल' जागोन। अनला देगासिनो दाउजों संगोन बेखौ। गोथाव जानानै थांनोसै दिनै। नैबे मोनजोबसै मोनबाथाय जानोसैबो। बोरमा गोरलै दंबावो ना बाथोन देयो।
बोरै बोरै लगायबावो जाहैदों tuh 누가 내 생각 좀 berat nih. Kan Sasya.